मबाइलफोरावसो नुबाय थायोमोन आरो ना आदा एकदम दिनैसो माने लोगो मोनदो बिराद गोजोननाय मोनदो बर' बाजारनि आरो मेक मिलन गोदान ओंखारबायानो दं गाबोन मोजां होबा रिलिज हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुटेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरो ना लोगोफोर ओमफ्राय चार्जिं होनाय फाजिनो माने इन्ट्र'खौ होनानै लाखाबाय आं मानो होनबाथाय दा इन्ट्र'आनो गैयि जाहैगोन आरो ओंखायनो माने चार्जिं होनाय फाजिनो माने बेटारि गैया लोगोफोर बेटारि नांगोन ना दा भिडिअ खालामनो ओंखायनो माने चार्ज होनाय फाजिनो इन्ट्र'खौ एसे होग्रोना लाबाय आरो ना हादेरलाय स्रां लोबस्रां स्र' मानसि गैयियावनो मोसाना होनांगौ खेनसे फिसाजोआ देलायबायानो सिख्ला बिमा जाबाय ओमफ्राय मोसानो थाङान्दो आरो ना गामियाव लोगोफोर ओमफ्राय देलायनायानो जायाबो जाया बेसेबा फिसा हिन्जावफोरनिबाथाय खामानियानो देलायनायनि अनगा जेबो गैया देहाय लोगोफोर नै एकदमबारे बेसेबा देलायहोगासिनो नै बिमाया ओमफ्राय मेकआपआ आंमोन मेकआप मेना आं लोगोफोर बेनिफ्राय एबार दख'नानि माबाया ड्रेसिंआ माबा मा होनो बिमा दहायनियासो मोजां जादों ना फैदो बै सेन्डाल गानफैदो मा थांनोसै लोगोफोर गामियाव माने फांसन फिसा दं आरो ना ओमफ्राय बेयावनो थांनो ओंखारदो सोर सोर फैयो नोंथांमोननो दसे उनाव शेयार खालामलांगासिनो दं आरो ना लोगोफोर सोरां बारां फिसा फिसौफोरखौ इसे देखायनानै लायनोसै आरो ना लोगोफोर बेनिफ्राय ओंखारबोबाय जोङो ओमफ्राय लोगोसे नै मोसाग्रायाबो मोसाग्राखौ साइकेलाव दिखांना लाबाय जोङो बेसे मोजां मोसायो फिसाजोआ आंना बियायं फिसाजोआ ओमफ्राय दसे उनाव नोंथांमोननो देखायलांगासिनो दं दै लोगोफोर मोसानायखौ जि क्लाब क्लाब जाखादो आरो मोसानो फांसनाव थांना फैनो र' मोजां मोसादों मादै एकदम मानसिफोरखौ गोमो होजु आयो सोरनि फिसा हाय ओरैना इदिनो लायगोनहाय नोंखौ दिनैबा दिनै औ लायो एख' जाया गेट बानायनायदो नामा देग्लायो बिराद मोजां जादोंहाय लोगोफोर गेटआ नै लोगोफोर जि बरिया बानायखादो आरो ना थांनाय बोसोराव बेफोरबायसा गेट गैयामोन ओमफ्राय देग्लायो बानायदो आरो ना लोगोफोर नै इनिफ्राय बिराद मोजां जादो देग्लायो ओमफ्राय लोगोफोर आङो माने सल' दामबाय थानायखाय एसे डिस्टार्ब जागोन होननानै आङो भइसखौनो होनाय जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय सिदा सिदि माने फिसाजोनि मोसानायखौ एसे नोंथांमोननो देखायबाय आरो ना खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बिजाब दानिया क्लास 1 to 5 प्राइज मोनबाय नै लोगोफोर 100 200 हरखाब बिबुंथिनि फार्स्ट प्राइज उइनार रबिन बसुमतारी दङना ओमफ्राय लोगोफोर जों गामियाव माने मेन्डेला बिथांखौहाय माने लेंहरदोंमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै बिराद सिख्लाफोरा जोम जोम भिडिअ लानो फट' लानो ओरैबायदि मानसिफोर आरो ना ओरैबायसा माने बाथाबजोब्बाय सिख्लाफोरा मेन्डेलाजों दाबो माने हेन्डसामैनो दं नालाय बिथाङाबो ओमफ्राय नै लोगोफोर एकदमबारे फट' दिखांदो सोरबा बायदिया भिडिअ लादो इफोरबायसानो आरो ना लोगोफोर बेनिफ्राय माने आङो बेयावबो मेथाइ दामबाय थानायखाय आङो भइसखौनो सोनाय जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय आङो बिराद मोजां मोनदो बिथां मेन्डेलाखौ मेन्डेलाखौ लोगो मोननानै बा मोगथाङाव नुनानै आं माने कुनुदिनबो मोगथाङाव नुफेराखैमोन आरो ना लोगोफोर नै आदा मोनसे भिडिअ लानोसै एकदम फार्स्ट टाइम माने दिनैसो लोगो मोनदो आरो ना माने मबाइलफोरावसो नुबाय थायोमोन आरो ना आदा एकदम दिनैसो माने लोगो मोनदो बिराद गोजोननाय मोनदो गामिया इयावनो ओमफ्राय आंना जोनोम गामिया बर' बाजारमोन आरो ना खाथियानोमोन ओमफ्य गोदो सिख्लायाव माने नुनायानो आरो ना ओमफ्राय बेनो बेथा दाबो माथो बिराद भिडिअ बानायो आरो ना ओमफ्राय एसे होसिनोसै आदा इउटुबाव होयो ना इउटुबाव होयो दे होमबा ओमफ्राय लोगोफोर न' खाथियावनो फैनायलाय आंबो माने नोंथांमोननो शेयार खालामालासिनो थानो हायासै आरो ना लोगोफोर ओमफ्राय फटक लाबाय भिडिअ लाबाय बिदिनो अनेक माने खोथाबो रायलायलायबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय दायो आदाखौबो लोगो मोनबाय आरो ना आदाया जोंनि बर' बाजारनि आरो मेक मिलन गोदो माने सल' खनमोन दा खनो खनला दाबो खनो दा गोदान ओंखारबायानो दं गाबोन मोजां होबा रिलिज दा शुटिं जागासिनो दं दिनै थाइगिर बिबारनि आगै दख'ना गाननानै सल' खनोमोन आदाया बिराद मोजां खनोथ'
नै आंहानि भिउवार्स आगैमोन मोजां मोजां सिख्लाफोरखौ आंनि सिगाङाव बिहरबाय थायोमोन ना कमेन्टनि गेजेरजों ओमफ्राय नै जि मोजां मोजां सिख्लाफोर दङ जों गामियाव ओमफ्राय गासिबो पस्टआ खालि गोजा दै रावबो माने बुकिं नङा सोरनोबा नांगौबा माने आङो कन्टेक्ट खालामगोन आरोना सोरबा बिहरबाय थायो आंनो सासे बानायना हो होननानै जि मोजां मोजां र' बेक खालामना खिथानि नै नायना लाखा आगैमोन नै बेसेबा मोजां मोजां सिख्लाफोर दङहाय जों गामियाबो थामसा नङा दै जि ओरै खिथियाव मोखांफोरखौ आंनाव बिहरबाय दङ सोरबा जि साफा नै सिख्लाफोरा मोसानो नागिरदों मालाय हाय होनहरदोब्रा मा हाय होननोसैलाय हाय होननांगौ नै हाय होनहर सिख्लाफोरा हाय होनहरब्रा खेबसे हाय दे मोजां मोसा दे